आब'आ जि मोजां मिनिबायलै बा बेखौ मा होनोलै सेंग्रा नागिरना औ ए सेंग्रा नागिरदोंनो आब'आबो सेंग्रा नागिरदों मोनाखैनो सेंग्रा मोनाखौ नायदो नै आदाया आंखौ बर'फोरनि फिसा हाथाय दङ बाहाय बेरायनो लाबोदों एसे नायगिदिंसै मा हाथाय होनदों आदा बेयो सुनिबार हाथाय होनना बुङो सुनिबार हाथाय बर'फोरनि सातालियावनो ना सातालियाव बर'फोर गोजाजोब गासिबो बर'फोर गोजा मा सावदों रांखौनो नाजावनो गिलायलांबाय आंहा मानो गिनानैहाय रांखौनो गारगोनसो सानबाय लांबाय आंहा आयौ खावसे थांद्राखाबाय आंहा बाबु बे उन्दैया आंनो रांखौ होदोंमोन ना रांखौनो गारनाय जालायलांबाय आंहा नोंनि फट' खेबनायाखौनो गिदों आंहा बिखा खावसे थांखाबाय गिलायलांबाय रांखौनो गारसै आङो बाबु दिदिनो हरजां गिदोंमोन नामा बहानि फैदों बाबु नोंहाबा आं आसामनिफ्राय फैदों बड'लेण्डनिफ्राय बड'लेण्ड क'क्राझारनिफ्राय फैदों नायफैदों बेंगलनि बर'फोरखौ नायफैदों बेंगलनि बर'फ्रा बाङालि जाजोब्बाय नामा बाङालि हाबजोब्बाय नामा होननानै ओंखायनो दख'ना गाननांगौ नुवाखै मादै बायदि नै बाबु आंखालाय नङा बे हानोनाय ओंखायनो आङो गरम बोथोर नालाय बाबु आं गाननोसो हा जब्रा जानानै आं दाखालि नालाय खालामलायो दा बर'यैनो दंखायो दाखालि जब्रा जानानै नालाय आङो खबर लाफैदों बेंगलनि बर'फ्रा बाङालि हाबजोब्बाय नामा होननानै ओंखायनो एसे खबर लाफैदों गाननाय जोमनायफ्रा माबायदि रायलायनायफ्रा जानाय लोंनायफ्रा माबायदि बिदिनोसै बाबु जोंहालाय बेंगलाव जोंहा दुखुसो नाङो बाबु आसामा माबोरै दङ होननानै जोंहा गामायसो मोनो गावजों गावनो हारिया थैलायलांबाय होननानै जोंहा खोनाबायना गावजों गावनो मिलायनानै थानो रोंनानैसो जोंहा बर' हारियानो आं गामोसो बेखा सोङैनो आंहा जेबो दुखु मोनो नालाय बाबु आंहा गावजों गाव बर'आ मिलायनानै थानानै जै जथ' जानांगौ नालाय बाबु गावजों गाव बर'आ थैगारनो नागिरदों आंहा बेनिखायनो दुखु मोनो आंहा बाबु सुनिबाराव जायो आरो ना सुनिबाराव हाथाय आदा आलु मा दाम आलुफ्रालाय बे आलुआ 30 थाखा बे 30 थाखा औ पियासफ्रालाय मा दाम बाहाय बबेनिफ्राय लायो बे आलु पियासफोरखौ कालचिनि ना हलसेलाव लायबाय बाय बाजाराव फानबाय बाजार गिदिंनानै फानो ना बे हाथायावल' फानो गिदिं मा बाजाराव थाङो बिस्थिबार मंगलबार सुनिबार शुक्रबार आदाया आसामनि होनदों ना बाय थाफैबाय आसाम मा जायगानिमोन आङो गोथौआवलै बोरैथिंमोन तेजपुर कारजिपारा आयौ खुनका ओरै तेजपुर थिंनिसो सनितपुरनि 45 जाबाय आं फैनानै दिखियाजुलि थिंफोरनि नामा 45 इयार्स जाबाय आरो रायजो जाफैबाय बाहाय समायनाथार बेनालाय दखाननि मालिकआ सोर बा गोदै सिंग्रा ओमफ्राय गजा ना मा होननांगौ ना खुरमा बेखौलाय खुरमा ना खुरमा जाथि बाहागि ओंखामबो हटेल होयो बा ओंखाम मोनजालायबाय आदा मा ओंख्रिजों बोराय बुरि फुनियाव थायोमोन आसामनिफ्रायसो आसाम मा जायगायाव थायोमोन क'क्राझाराव सानैबो आं थायामोन क'क्राझाराव आदा ओमफ्राय मा बाय फैदों आंबो बायाखैबो जिरायदों बेदर गोदायो आरो ना अमा सामफ्रामबो गोदाखायो नङा बाजारावल' आङो क'क्राझारनि बाजार गिदिंनो फैदों ओरैनो एसे नोंसोरखौ एसे देखायनो फैदों खबर लाफैदों बेंगलनि बर'फ्रा माबायदि बाङालि जायाखै नामा ना बर'यैनो दं ना बर' रावखौ गारबाय नामा जानाय लोंनायफोरखौ गारबाय नामा होननानै जानाय लोंनायखौ गाराखै नाथाय बे दख'ना गाननायखौसो गारहां ना दख'ना गाननायखौ गारहां ना नङा होमबा आदा जानाय लोंनाय रायलायनायाथ' दं नाथाय दख'ना गाननायखौसो गारहां आरो ना बेंगलनि बर'फ्रा ओमफ्राय आदायालाय मा लाबोदों बाजाराव मुगा लाबोआखै बिदिनो बाजार गिदिंनो बायफैदों मैगं बेदर ओमफ्राय बेलाय जोंहा हारसा ना बर' जाखो आदैयालाय
ฮะ आदिबासी हा? आदिबासी आदिवासी wah बर' रोंगौ मानिनांगोन माथो बिहामजोफ्रा ना आरिमानि बर'नि बर'नि ना बिसौआबो बर'नि आसामनि आसामनि wah गासिबो बर'आवनो थांबाय होनबालाय मोजां ना ओमफ्राय मोजां बाजार जाफैदों ए दे आदै मा नायखो आदा आंनि बिसौरा बिसौ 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 मानि फिसौ फिसौनो आदसा फिसौ बिसौखौ फिसौ गोदान बेंगलनि गोदान सोदोब माथो जोब्बायानो आदा बेदरा बेसेबां केजि जानायमोन मथा-मथि 30 केजि एथ' फिसा फिसा थारमाने 8 मास जाबायमोन देरनो रोङाखै ओमफ्राय सेरसेयाव बेसेबां फानो बाहायलाय बेयाव खुनु थिग गैया बाजारा आप डाउन बोरैबाला 300 फानो बोरैबा 280 डिसकाउन्ट औ हेल' ब्रादार औ बेदर बायफैदों औ बेदर बाय दाउ बेदर एकदम दाउ बेदर आलासि फैदों नामाब्रा ओइ नाव जागोन ब्रा ए न'आवनो जागोन ना बेसेबां केजि ब्रा बाहायलाय ब्रयलारा 200 थाखा ना सेरसेयाव जोंनाथ' आसामाव 320 बे दाख्लै बन्द' खालामदोंमोन ना एकदम दाम बारा आदा माथो जोब्बायानो बेदरा सेरसेयाव बेसेबांनि हरदों आदा 300 थाखालै 300 थाखा ना बेसेबां केजि जानायमोन ब्रा बे दा 45 केजि 45 ना ब्रा सानै नामा नोंसोर मानसिया गोबां दंलै गोबां दं फ्रिया बेसेबा गोलावद्रायबायना एथ' गोलाव आखायावसो दानफ्लांलायगोनलै बे एथ' गोलाव फ्रिजों दाननाय बा ब्रादाराबो बर' गोरों दा आयो मा नामलाय नोंना आजित मा लिरो खेरिया उराव ना मुन्दा ना साद्रि ना मा होनो साद्रि ना मा राव रोंगौब्रा मा भाषा साद्रि रोंबाय आरि बड'आ ओमफ्राय हिन्दीबो गोरों ओमफ्राय चाइनिसलाय चाइनिस रोङालै मा बायनो नागिरदों आयं लानजाय गोबावसै बे न'आव थाङाखै बबेनि बिहामजोखौ बोराबनानै खारदों फिसाफ्रा साबसेमोनलै बेबा हिसाब गैया नायासै फिसाफ्रा दा हारसिं थायो ना बोराय बुरिजों बोराय बुरि मा गामिनि बे गामिया आयंना मा गामि नोंनि गामिया मा गामि औ नोंनि गामिया ब्रा मेन्दाबारि नङालै मोजाङै नुवासैलै जुदासो जाबाय आरो फिसाफोरजों जाफायासै आलदाखा सिगांनिफ्रायनो फिसा हौवा साबसे दंमोन साथाममोन हिन्जाव लानानै फाराफारि बिहामजोफोरजों राभा हिन्जाव लानाय ना बर' हिन्जाव लानायमोन मा हिन्जाव लादों गासिबो बर' हिन्जाव जामजोफ्रा अनासै गैया होखारबाय जायालै हना खाना मोजां नङा आरो ना साबमा मानि साबा मोजां नङा बर'फ्रा मोजां नङा जाहैदों बर' हिन्जावफ्रा नुवाखै बिहामजो फैनानै नुवाखै आयंखौ नायासै सोरबाफोर सिनायै जानो हागौ ना आयंखौथ' सिनायो गाबो ना गाबदों दुखु मोनदों नुवाखै दुखु मोनदों ओमफ्राय बेदर लांसै दे बेनो हर दे आधा केजि बायना होनाय आंनिफ्राय दे आधा केजि हरदो सानैजों थोखायो दा बोराय बुरि दे आधा केजि हरदो बेनो आधा केजि बासदो बोराय बुरि आराम स्लेब संनानै जाहैदो माखौ जानो नायद' बेदरा गोदै जानो ना गोबाब जानो खैरोम दैरोम बेखौ फिसा हौवा साथाममोन जाहैदों हिन्जाव लाबाय गैला नायासै नै बोराय बुरि आलाय सिलाय बेबायदि खालामनाङा सिनायनानै ला बयबो नै एकदम फिसाफोरनो देखाय बिहामजोफोरनो देखायना हो एसे लाजिनांथों
비삼세프라 한 온나 때 온나 온나니 방신이 뭐래? deh. Adan istimewaa Hinawat. Raja sabaikor. Siजाबाय दा आयं दे मोजां संनानै जादो गोथावनो एसे देखायबावनोसै एसे बिहामजोफ्रा लाजिनांनाय बायदि बेलाय एसे मिनिनानै देखाय एसे रायना हरनाय बिहामजोफोरखौ रायहर होनदां बिहामजोखौ रायना हर होनदां बाहाय दे नोंसोर बेदर जाहोआ इ건 उरे라래 आंनिया बाथो चिया मा होनो साहा बोरदोनफ्रा मा होनो बोरदोनफ्रा चिया wah cia longsै cia बोरदोनफ्रा cia बेंगलाव साहाखौहाय cia जों cia लोंबाय नै cia आंनि नामा लावख' ओमफ्राय बनि बासन्दार बासन्दाराबा मालै आं बुजियासै आरे बनि थाग्रा बासन्दार थागिरि होनबाय ओमफ्राय मा हाबा मावो ना गोदायो बे हाथायावल' ना गुबुन जायगायाव थांनानै गुबुनावबो दैलि हाथायनि दिनावहाय हाथाय दिन मा हाथायाव थाङो दाबनै हाथाय दाबनै हाथाय ओमफ्राय मा हाथायबाव दाबनै माने आरो बबे हाथायाव बे सुनिबार हाथाय लेनदेन बेहायनो गामियावनो मादैया मा गामिनि बेहा माने बेहाबो गामि दंना मेन्दाबारिनि बर' ना राभा बर' ना बाङालिसो मा बाजाराव थाङो ओमफ्राय बिदि दखान हैनो बेहायल' फैयो सुनिबारावल' आदै थांखु फानदों ना गय जालांसैलै बेखौ खान्दिसे जालांसै गय गोथावखौ माबालायनाय बै जुना हरदोलै नोंखौ जानोसै बेखौ ब्रा खामायना जानांगौ जानोसैब्रा जुदो सुनै नाङा गोजा जायो बे थांखुआ बबे हाथायनिफ्राय लायो बेखौ हेमिल्टननिफ्राय ना बाजार थांनानै फानहैयो ना बाहायल' ना न'आव फानहरो नामा न'निफ्रायबो फाना बे सुनिबार हाथायावल' फैयो ना आदा बेना गथ'फ्रा साबसे गोबां दंना बेनो सेंग्राफोरान गैयालाबो 6 जन गासिबो साथि जाबायलै हाबा जानानै खारजोब्बाय नामा आलदा जाबाय आरो आलदा गैला नायासै बिहामजोफ्रा दङ गैला खारबाय गिदों बिहामजोफोरखौ गियाब्रा बिहामजो मा बिहामजो मोनदों गोबां ओमफ्राय रावबो नायासै बिहामजोफ्रा गैया बिहामजोफ्रा काराटि होयो नामा खारबायलै बिहामजोफ्रा खाराखैलै दङ बारनानै जोजायो नामा बिहामजोफोरजों ना बिथ' हासिं लाङो हासिं जायो होनना बिहामजोफ्रा रागजोंना बिहामजोफ्रासो उल्था खारदों गोदावस्र'लै गिबायलै बियो गिबायनै गियाखैलै बिहामजोफोरखौ गिबाय गोदना सेबजानो बिहामजोफोरजों ना हारसिं जायोमोन आरो बेयो ना बेदर लांनानै बोराय बुरैबानो जोङो जाबोथ'मोन बोराय बुरै बिहामजोफ्रा गोबां मोनदा ना बेदर लाङो बे सोरनो होआ बे सिखमा हासिं जायो रागाजोंना है थोब्ले मोब्ले होननानै ना हारसिं जानोसै होननानै बिहामजोफ्रा रागजोंनानै आलदा जाजोब्बाय आदाखौ बोरैबा नायबा साउथ इन्डिया सिनेमानि बै बिलियन रलाव लाग्रा बायदि नुयो गोसोम दालाय सासे गैया होमबा नंगौना नङा आब'आ जि मोजां मिनिबायलै बा बेखौ मा होनोलै सेंग्रा नागिरदोंनो आब'आबो सेंग्रा नागिरदों मोनाखैनो सेंग्रा नायदो नै साथालि मेन्दाबारि सिख्लाय दं जाहैदों आब'आबो सेंग्रा नागिरदों जि गोथाव नै आसान रुटि ना आसान माला मा होनो बेखौ सियाल रुटि नेपालिनि आसान रुटि सावदों जि गोथाव सावै जाहोबाय थागोन मोजां सेंग्रा नांगौ जाहैदों ना समायना हेन्डसाम अक्षय कुमार बायदिखौ नांगौ ना सोर बायदिखौ नांगौब्रा इन्टारेस्ट खालामबाय एसे बे चिलेब्लेब सुनिबार हाथायावहाय साथालिनि बे मेन्दाबारिनि उल्थायावनो दा मा होनदों उत्तर मेन्दाबारि उत्तरा नर्थखौ होनो ना उत्तरा नर्थ ना
नर्थ मेन्दाबारि जाहैदों बाहाय थिलेले हाथाय जायो बर'फ्रानो फानफैजोबो बाहाय 90% बर'फोर फानफैयो ओरैनो साफा सानै हारसाफोरबो फैयो आरो मोजां मोनदों आङो ओरैनो एसे इन्टारेस्ट खालामबाय माबेलाय आयुर्वेदिक बर' नामा हेमिल्टननि बाङालि अब्ला बे भिडिअखौ बाहाय फोजोबबाय दे थेंक इउ सै थेंक इउ